खुलुमबाय। बर' हारिनि सोमोन्दै बुंनांगौब्ला गोबां दङ। डाइरेक्ट बुङोब्ला बर' हारिनि माखासे सेंग्राफोरा नाङै नाङै फैनानै बर' हारिनि गेजेराव थरसे गिदिर लाड्डु गारना होदोंमोन। बेखौ माबायदि जानांगौमोन जों बर'फोरा? सेंग्राफोर, दा नोंसोरनो बड'लेण्ड नांगौ ना नांला? बड'लेण्डखौ सोर बिबावगोन? ना बेफोरबायदि लामा दथायाव बड'लेण्ड लिरना दोननायानो जासिगोन नामा? बड'लेण्ड नांगोन ना नांला? जियानो जा, गोबां बाथ्रा सावरायगोन। भिडिअखौ मोजाङै खोनासं, बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। दा जोंनि बर' हारिनि गेजेराव आगोलनि सिनियर सिंगारफोरबो आरो गोदानबो आरो एक्ट्रिसफोरबो एक्टरफोरबो माखासेया दिनैनि दिनाव राजखान्थिजों लोब्बा लानो गोनां जाबाय। राजखान्थिजों लोब्बा लानानै सोरबाया नांगोलजों थांनानै ट्रेक्टरखौ बुंदों, ट्रेक्टराबो बर', नांगोलाबो बर'। सोरबाया ट्रेक्टराव थांनानै नांगोलखौ बाथ्रा बुंदों, गासैबो बर', नाथाय नांज्लाय खमज्लायाबो बर'जों बर'। दा नोंथांमोना मा सानो बेनि सायाव? बेनि सायावबो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। सोरबाया अपेनलि ओंखारग्रा जाबाय, सोरबाया सिंजों सापर्ट खालामो। सिंजोंथ' गासैबो सापर्ट खालामखागोन, नाथाय सोरबाया अपेनलि ओंखारनो गोनां जाबाय। जोंनि बर' कालचारनि सोरबा सिंगार, सोरबा एक्टर, सोरबा एक्ट्रिस राजखान्थियाव डाइरेक्ट आगान होनो गोनां जाबाय। जियानो जा, दा जोङो मा नुनो मोनदों? एबसुआबो बर', बिबाराव थानायाबो माखासेया बर'। दा एबसुजों बिबाराव थानाय बर'जों नांलाय खमलाय जादों, जों भिडिअ नुनो मोनदों हरनि समाव लामायाव। दा आं बेखौनो नोंथांमोननियाव सोंथि सोंनो नागिरदों। मा सोंथि मिथिबाय? जों दिनै आनफोर नामा? जों लेखा रोङा नामा? जों गोरों नङा नामा? नोंथांमोना बुं, जों आनफोर? जों गावजों गाव एसेबां सोंखारिलायनो हायो, बाथ्रा बुंलायनो हायो, नांलायनो हायो, जों आनफोर नामा? दिनै जोंनि गेजेराव दिनै आं फंसे बाथ्राखौ रोखा बुंखागोन, जों बर'आदि मालाबा गोजौआव थांनो हागोन आरो जोंखौदि गोजौआव दैथायहरगोन, बेयो सहज बाथ्रा नङा। जोंखौदि एसेबां गोजौआव थांनो होगोन, बे सहज बाथ्रा नङा। जेसेबां जाबोदों, बेबो नाङै नाङै फैनासो बेसेबां जाबोनाय। आरो जोंखौदि एसेबां गोजौआव थांनो होगोन, बे सहज बाथ्रा नङा। दा जोंनि गोजौआव ओरैबायदि गोरों गोरों मानसि दङ। दा जोंनि खाथियावनो सोरबाया कटन कलेजाव फरायनाय, डक्टरेट मुं लानाय, कटन कलेजाव ओरैनो सिट मोनाखै बे, गोबां गोरों। ओरैनो सालायाखै बे आसामखौ, गोबां गोरों। बिसोरनि साननाय हनाया 5 बोसोर सिगां, 10 बोसोर सिगां बेखौसो नाहरो, फिउचारखौसो नाहरो। दिनै बाक्सानिखौ लिडार खालामोब्ला जोङो मा खालामहैनो हागोन? क'क्राझारनिखौ लिडार खालामोब्ला, नांगोलखौ लिडार खालामोब्ला जों मा खामानि मावनो हागोन? ट्रेक्टरखौ लिडार खालामोब्ला जों मा खामानि मावनो हागोन? बिसोरो एडभान्स सानो, बिसोरनि साननाय हनाया ओरैबायदि आलादा। दा जों मा नुनो मोनदों? दिनै नाय, 5 बोसोरावनो मा नुनो मोनखो? दिनै बिबारनियावबो बर' आरो एबसु। दिनै जोङो लामा ससेयाव दान्थे बिदान्थे जानाय भिडिअ ओंखारबोनाय नुनो मोनदों। अब्ला नायदो, जोंनियाव रोंगौथि गैया नामा? जों गोरों नङा नामा? जोंहा साननो हानाय गोहो गैया नामा? फैनो गोनाङाव मा जागोन? आरो दिनै मा जादों? दिनै गोबां रोखा बुङोब्ला आङो ओरैबायदि बाथ्रा बुंनो हायो, आं रोखा बुंगोन, आं फैनो गोनां समाव बुजायजोबनो हागोन मा सिटुएसन जाना दङ। सोरबाया हारिनि बागै गोबां थगायजादों नामा? थगायजाब्लाबो बुंना लानो हायाखै खोमा आं थगायजाबाय होननानै। नंगौना नङा? सोरबाया थगायजानोबो हागौ, खामानिफोरखौ
मावजोबनो हायाखैबो जानो हागौ। दिनै गावजों गाव नांलायनो गोनां जाबाय। नाय आं होनदोंना थसे लाड्डु गारना होदोंमोन बर' समाजनि गेजेराव, जों बेखौ मा खालामनांगौमोन? ना भगबाननो होग्रोनानै खुलुमनानै ना रानना जानांगौमोन, ना जों हारसिं जानांगौमोन? मा खालामनांगौमोन बे लाड्डुखौ? दिनै जों मा नुनो मोनखो? दिनै मा नुनो मोनखो? जों गावजों गाव हिट बरिया फिल्मा, ओरैबायदि हिट जादों फिल्मा, जांख्रिथायनि थैसाम फिल्म, बेनि गावलायनाय गावथारलायनाय, बेनि सायबो रियेलाव हिटसिन जादों, इन्टारेस्टिं जादों रियेलाव। बलेर' बुख्रुबनाय, टाटा सुमु बुख्रुबनाय, हा बबेनिबा न'खौ थिंखौ जोफायनाय, हिटआनो हिट, तामाम हिट, ओरैबायदि सलिड जादों। बे बाराव आरो बांसिन सलिड जादों, आरो जाबावगोन। फैनो गोनां समखौ गासैबो मिथिखागो। आंखाला मालाबाबो जोबनो थांनाय नङा। फैनो गोनां समाव ओरैबायदि आंखाल जागोन, बेखौ गासैबो मिथिखागो। दा जेसेबां आंखाल, बेनिख्रुइ बाब आंखाल जागोन फैनो गोनां समाव। दा जों नुनो मोनो नेपालाव मा नुदों? कारापसननि थाखाय दिनै मा जाखो? नेपाला मा जादों? इउथ्सफोरा मा खालामदों? गावबा गावनि धोनि लिडार देखायनाय बैसोरनि फिसाफोरा ससियेल मिडियायाव, जायफोर राज खालामदों बेफोरनि फिसाफोरा देखायनाय, ससियेल मिडियाफोराव भिडिअ हेगारनानै गुबुना बुङो नै उमुकनि फिसालाफोरा फिसाजोफोरा बेफोरबायदि बेसेबां लाक्जारिस लाइफ देखायनाय। दिनै मा जाखो? धोनि कारापसन फैसा थाखा दिनै मा सावग्लुंजोबनो हाबाय पाब्लिकआ, नंना नङा? दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव मा जांख्रिथायनि थैसाम फिल्मनिख्रुइ बांसिन हिट जादों, आरो जाबावगोन। जेबोआनो जायाखै, सुरुआनो जायाखै, जाबावगोन। दा आङो जांख्रिथायनि थैसाम फिल्मनि सोमोन्दैबो गोबां बाथ्रा सावरायनो गोनां दङ। थांनाय जांख्रिथायनि थैसाम 1खौ नायनानै आरो नै 2आ बेसेबां आपडेट जादों, बेसेबां मोजां जादों, 1आव मायबाफोर गोरोन्थि जादोंमोन नामा? 1खौथ' रायजो राजाफ्रा गोबां अनसायदों, रां खामायनो हादों, नंना नङा? जाय फिल्मा मोजां जायो, जाय फिल्मखौ नायनानै मोजां मोनो, बे फिल्मानो रां खामायनो हायो, गोबां कालेक्सन जायो, बे फिल्मखौनो जों मोजां होनना बुंनाय जायो, नंना नङा? थेवब्लाबो बेनि गेजेरजोंनो माखासे बाथ्रा सावरायनो गोनां दङ 1खौ लानानै, आरो दा 2आ बेसेबां आपडेट जादों, आं बेनि सोमोन्दैबो भिडिअ लाबोगोन। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों लाबोथ'ला, भिडिअआ गोलाव जाबाय। दा नोंथांमोना मा सानो? जोंनि बर' समाजनि गेजेरावथ' गोबां गोरों गोरों दङ, आरो जों नांलायनायावथ' जों मा बेखौथ' बुंनो गोनां गैखाया, गिदिर गिदिरफोरखौबो। नाथाय गोजौआवदि बेसेबां बाब गोरों दोङो जिरायनानै गोजौआव, सोरखौबा हाग्रानिफ्राय लाना फैनो हायोब्ला जों बिसोरखौ मा खालामनो हागोन? जों लाबोनाय समाव मा बाथ्रा बुंनांगौ? उनाव जों बिसोरखौ मा खालामनो हागोन? गोजौआव ओरैबायदि गिदिर गिदिर मानसि दङ। आङो मोजां दा नंथ'वा, आङो मोनसे समाव मोजां बाथ्राफोरखौ बुफ्रुनो हागोन, ओरैबायदि मोजाङै बुफ्रुगोन आं, ओरैबायदि मोजां बुजायगोन आङो। टाइम नांगोन एसे, दा बुंथ'वा आङो, एसे टाइम नांगोन बाथ्राफोरखौ बुंनो थाखाय। बिराद मोजां बुंनो हागोन आङो। नोंथांमोना मा सानो? जों मा लेखा रोङा, गोरों गैया, गावजों गाव बिराद मोजाङै नांलायो, नाथाय गोजौआव जाबायदि मोजां मालाय डिसिसन लानानै जिरायना थाखायो। दिनै मा नुखो? मानो नांलायदों? मानो? बिदा फंबायनि गेजेराव, लोगोनि गेजेराव मानो दिनै नांलायदो? नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। जय हिन्द।